खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ बर' गोरोबथानि 82% मावफुंजादों। 2 बोसोराव आबुं मावफुंदों अमित शाहआ। मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ फोसावदों दि फैगौ 2 बोसोरनि गेजेराव आबुङै मावफुंनो हानायजों लोगोसे 82% बर' गोरोबथाया जाफुंसारै मावफुंजाबाय। क'क्राझारनि बड'फा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै शाहआ गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुं खालामनो थाखाय सोरखारनि रादायनि सायाव नोजोर होयो। बिथाङा गोसोखांदोंमोन दि जेब्ला 2020 मायथाइयाव गोरोबथायाव सागान होनाय जादोंमोन अब्ला माखासेफोरा बेनि जाफुंसारनायखौ सन्देह खालामदोंमोन, नाथाय दिनै मख'जाथाव दावगानाय जादों। बिथाङा बिटिआरआव गोजोन लाबोनायाव एबसुनि बिफावखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बे गोरोबथाया बिथांमोननि नाजायाब्ला जाथावना नङामोन। बेजों लोगोसे शाहआ फोसावदोंमोन दि दिल्लीनि मोनसे लामानि मुंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दोननाय जागोन। बिथाङा ओनसोलाव गेलेमुखौ जौगाहोनो थाखाय सोरखारनि नाजानायनि सायाव बोलो होनानै बर' लाइमोनफोरखौ 2036 मायथाइनि अलिम्पिकनि थाखाय थागथियारि जागायनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। बेनि अनगायैबो शाहआ फोरमायदोंमोन दि मिरु सोरखारा बड'लेण्डनि जौगाथायनि थाखाय 1500 कौटि रां रानदोंमोन, जायजों बेनि 35 लाख थागिरिफोरा मुलाम्फा जादोंमोन। बिथाङा खोथा होदोंमोन दि सोरखारा ओनसोलाव गोजोन आरो दावगानायनि थाखाय बावसोमना दं। नैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ 24 कौटि रांनि याबा टेब्लेट जब्द, मिज'राम सिमानि साखाथियाव सानै खादों। राम पुलिसआ 16 मार्चखालि मिज'राम सिमा खाथिनि श्रीभूमि जिल्लायाव फ्राय 24 कौटि रांनि याबा टेब्लेट जब्द खालामो आरो सानै सुबुंखौ खायो। बिबानगिरिफोरा इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै गंसे ट्राकखौ हमदोंमोन आरो मोनसे आन्दोनि बाहागोआव दोनखोमानाय बेसादखौ नागिरना दिहुनदोंमोन। पुलिस सामलायगिरि पार्थप्रतिम दासआ बुंदोंमोन दि मिज'रामनि चम्पाइ जिल्लानिफ्राय फैनाय गारिखौ पुवामारा बाइपासआव दोनथ'नाय जादोंमोन। नायदिंनायाव मावख'गिरिफोरा ट्राकनि सिङाव दोनखोमानाय 80,000 याबा टेब्लेटफोर मोनदोंमोन। हमजानाय सन्देह गोनां सुबुंफोरा आसामनि बराक हायेननि काछार जिल्लानि थागिरि। मावख'आरिफोरा जगायनाय फारिखौ नागिरनो आरो लांखारग्रा नेटवार्कजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायदों। सासे गागि मावख'गिरिया रोखा खालामदोंमोन दि जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरनि लामानि बेसेना नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर' (NCB)नि अनुमानजों गोरोबो। थामथि खौराङाव दङ मानास माहारियारि हाग्रामायाव हाग्रानि मैदेरजों गादबजानानै सासे सुबुंनि जिउ खहा। चिरां जिल्लानि बिजनीआव भारत-भुटान सिमा खाथिनि मानास नेशनेल पार्कआव मोनसे गिख्रंथाव मैदेरनि गाग्लोबनाय जादोंमोन, जेराव सासे जायगानि थागिरिनि जिउ खहा जादों। थैनाय सुबुंखौ 2 नं दैलंजार गामिनि थागिरि 60 बोसोर बैसोनि अनिल बर्मन होनना सिनायथि मोनो। सनिबाराव बर्मनआ लोगोफोरनि मोनसे हानजाजों लोगोसे हाग्रानि मैगं-थाइगं बुथुमनो हायुङारि पार्कआव हाबदोंमोन। गावसोरनि दावबायनाय समाव बिसोरो मासे हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि जादोंमोन, जाय हानजाखौ गाग्लोबदोंमन, जेराव बिथांनि लोगोफोरा जेबो खहा जायाजासे खारखोमालांनो हादोंमोन आरो अनिल बर्मनआ दुखुनांथावै गावनि जिउखौ खोमानांदों। रबिबाराव हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा बिथांनि गोथै सह'खौ मानास हायुङारि पार्कनि सिंनिफ्राय बोखांनो हादोंमोन आरो बेखौ बिथांनि थाग्रा खुलिसिम लांदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ हाग्रा मावख'गिरिफोरा डिब्रुगड़ बिरखं गाथोनाव 2200निबो बांसिन मोननो थाङै ना जब्द खालामदों। नायबिजिरनाया सोलिगासिनो। डिब्रुगड़नि हाग्रा बिफानआ डिब्रुगड़ बिरखं गाथोनाव 2200निबो बांसिन मोननो थाङै नानि मोनसे केब जब्द खालामदोंमोन। चेन्ना अरियेन्टालिस थानायनि सन्देह गोनां शिपमेन्टखौ मोनसे इन्डिग' बिरखंनि गेजेरजों दिल्लीसिम लांनो थियारि खालामनाय जादोंमोन, जेब्ला मावख'आरिफोरा हेंथा होदोंमोन। हाग्रा बिबानगिरिफोरा बुंदोंमोन दि नानि थार फोलेरखौ दासिमबो सिनायनो हानाय जायाखै आरो दायो फोरमान खालामनाया सोलिगासिनो दं। जेब्लासिम थाखो राननाय बिखान्थिया आबुं जाया अब्लासिम कनसाइनमेन्टनि रोगानायआ होबथाजानानै थायो। बबेखानि नाफोरखौ रैखाथियै दोननो थाखाय दानदिसेनि थाखाय बिसोरनि बिगोमानो गथायना होनाय जादों।
मावख'गिरिफोरा बेखौ थि खालामनो थाखाय गुवारै नायबिजिरगासिनो दं दि नाया सोलिबाय थानाय हाग्रानि जिब-जुनार रैखाथि आयेननि सिङाव बबेबा रैखाथि होजानाय एबा होबथाजानाय हारिसानि मोनदांथिनि सायाव बिथा खालामनानै आरोबाव राहा लानाय जागोन। बाथि खौराङाव दङ बङाइगावआव साथाम मोसौ फालांगिरिनि सायाव गाग्लोबदों, गोबां हमजादों। बङाइगाव जिल्लानि किसान बाजारनि साखाथियाव साथाम मोसौ फालांगिरिफोर आसिरुद्दिन, शहीदुल आरो कुसबार आलीखौ माखासे लाइमोनफोरा गाज्रियै गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनाया बै समाव जादोंमोन जेब्ला बिसोरो राजा लामायाव मोसौ रोगागासिनो दंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि गाग्लोबग्राफोरा मोसौफोरखौ खावनायनि सन्देहआव बुदोंमोन। सा बङाइगाव पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायनो हायो। जाथायनि उनाव चिरां जिल्लानि काजलगाव पुलिसआ गाग्लोबनायजों सोमोन्दो थानाय गोबां सुबुंफोरखौ हमदोंमोन। बिबानगिरिफोरा बे आयदानि सायाव आरोबाव नायबिजिरगासिनो दं। द'थि खौराङाव दङ भारतआ इउनेस्क'नि अरायथा नङि फारिलाइयाव मोनद' हेरिटेज साइटफोरखौ दाजाबदेरबाय। इउनेस्क'नि अरायथा नङि फारिलाइयाव मोनद' भारतारि साइटफोरखौ दाजाबदेरनाय जादों। भारतआ इउनेस्क'नि मुलुग दोरोङारि नेरसोन थावनिफोरनि अरायथा नङि फारिलाइयाव मोनद' गोदान जायगा दाजाबदेरदों, जायजों गासै 62 जाबाय। बेयो आबुं मुलुग दोरोङारि नेरसोन थामान मोन्नायनि फारसे मोनसे आगान। बे फोसावनाया भारतनि अरायथा थान्दै हानजाया इउनेस्क'आव खालामदोंमोन आरो माइक्र'ब्लगिं प्लेटफर्म एक्सआव फोसावदोंमोन। गोदानै फारिलाइ खालामजानाय थावनिफोराव कांगर भेलि नेशनेल पार्क छत्तीसगढ़, मुदुमल मेगालिथिक मेनहिर तेलेंगाना, अशोकन आदिक साइटफोर, चौसाद य'गिनी थानसालिफोर, सा भारतनि गुप्ता थानसालिफोर आरो बुन्देलाफोरनि राजमहल खरंफोर दं। भारतआव आथिखालाव 43 मुलुग दोरोङारि नेरसोन थावनिफोर दं, जेराव 35 हारिमुआरि, 7 मिथिंगायारि आरो मोनसे गलाय-गथाय सम्पथिफोर दं। थांनाय बोसोराव भारतनि गिबिसिन इउनेस्क' आफादनि जथुम्मायाव आसामनि मयदामफोरा मुलुग दोरोङारि नेरसोननि थामान मोनदोंमोन। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटीआव 10,000 सो लाइमोनफोरा बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसागोन, आसामनि गिबि मन्थ्रि। मोनसे गिदिर हारिमुआरि फोरबो महरै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि बे अक्ट'बराव गुवाहाटीनि सरुसाजाई स्टेडियामाव 8,000 निफ्राय 10,000 लाइमोनफोरा दोरोङारि बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसानाय दिन्थिफुंगोन। बे गिदिर हाबाफारिनि थांखिया बर' हारिनि धोनि दोरोंखौ दिन्थिनाय। क'क्राझारनि दतमायाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मायाव बे बाथ्राखौ फोसावो। सोलोंथाइनि थाखाय मोनसे गेदेर थुलुंगा होनानै गिबि मन्थ्रिया रोखा खालामो दि क'क्राझार मुलुगसोलोंसालिखौ 15 एप्रिलनि सिगां गायसननाय जागोन। उदालगुरियाव मोनसे गोदान बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासबो फैगोन आरो 3 बोसोरनि गेजेराव गंसे गोदान मेडिकेल कलेजबो गायसननाय जागोन। बेनि अनगायैबो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) आव गं 35 बर' गोजौ फरायसालिफोरखौ मडेल गोजौ फरायसालि महरै जौगाहोनाय जागोन। बिथायारि सानज'थाइनि सायाव शर्माया मिजिं थिदोंमोन दि गेलेफु क'क्राझार रेलवे लाइनआ ओनसोलनि रांखान्थियाव जौगाहोगोन। बिथाङा बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय सोरखारनि खोथा होनायखौबो रोखा खालामो, बेखौ नोजोर होनानै दि BTR आव गं 81 गोदान गामिफोरखौ सिगांनिफ्रायनो सोफादेरनाय जाखाबाय। बांसिन आपडेटनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।